जोंहानि सैमा उन्दुनायखौ नाय बिदि उन्दुयोनो बिमासेया सिंनिया खम सादो बे बिनि सायाव बे बिनि सायाव बे मेमब्रां ब्रां अराव उन्दुखायो अरदाबाव ओंखायनो मेंख्ल' ख्ल' जाजोब्बाय खोमा फायला फायला गब्दा गब्दा मोजांथार लायदोलै गोरलै बायदि गथ' गोरलै बायदि खोनालायथारदो नै बाथौआवहाय फुजा होनो थाखाय आङो जगार खालामनानै लाजोब्बाय थिंजाय दै सान्थि धुना आरो इथिं आलारि बाथि आरो इथिं गय फाथै आपेल आंगुर हानानै लाजोब्बाय आरो दानिया बावनोसै हेल' एभ्रिवान गुड मर्निं बयखौबो खुलुमनाय थाबाय आरो बयनिसिमबो हेपि सरस्वती फुजा दिनै माने आंनि बार्थडेबो आरोना सरस्वतीयावहाय जोनोम जादोंमोन आरोना सरस्वती दिनखालि फालिनाय दिनखालि माने दिनैनि दिनखालि आरोना ओंखायनो माने सरस्वतीखौसो फालियो आरोना आंनि जोनोम सानखौहाय फुङावनो दुगैस्रां लोबस्रांहाय खला होखांबाय आङो उइस खालामहरदो आंखौ बयबो बोर हरदो जाहाथे जिउआव साक्सेस जानो हाथों होननानै दा ओंखाम संसै सानाबो सानजौथारबाय नालाय ओंखाम संसै फुंनिफ्रायनो जेबो जाखायाखै प्रसाद दङ बे प्रसादखौहाय आपेल आरि दङ एसे हानानै जानोसै गोसोबायदि आरो बार्थडेनि जेबो सेलिब्रेसन गैया केकबो गैया बोसोरे हाफेरखाया लाजिखायो आं हानोबो रोंखानाय नंखाया ओंखायनो जेबो इदिनि माबा खालामासै प्लेनिं खालामासै स' बिदिबा आङो दायो ओंखाम संसै आरिनोसै फिसा बेदर बिहरदों बिदि पार्टि जानोसै आरोना न'आवनो स' बिदिबा थुबाय थादों आंजों लोगोसे लोगोफोर आयं दङ इथिं आयंआहाय लाइ हागासिनो दङ आरोना आइनि बिब' लाइ अनला जानोसै अमा बेदर भाजा नामा स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल आंनि चेनेलावहाय बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजां दङ आंबो मोजाङैनो दङ स' बिदिबा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो लोगोफोर थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै हेल' बालारिनो berada. Lion lah, hamil udah. Godobaय नै आहा गोदौगासिनो अनलाया एबार अनला होनसै लाइ अनला गाइखेर जासोदो आंनि आन्थुखौ बिदि खिथिजोब होनखो नुवाखै नोंनि नाखौ आन्थुखौ ना बेखौ अनलायाव होनसै बेखौ फोरानसै माया नङा भिडिअ बानायदो भिडिअ देनां नायनांगौ ना आयं आइनि बिब' आरो बियो मालाय आयंनिया गन्थङा गोलाव ओमफ्राय आइनिया बिब' बिनानाव बायदि नुस्राया ओमफ्राय Misalnya ay naunila kasi. Tuyo, inamo. Misalnya ay naunila. Soरखौ? Angku. नोंखौ? बेसां अनला होनसै दानिया नै गोदौबायना अनलाखौ होनसै आयंआनो देना होबाय अनलाखौबो ग्राइन्डार मेसिनाबो हामा जाना दोङो फाखाम मोनाखै थबसियावनो देबाय इयाव फानलु देग्रायाव र' होना लानि आं ले बासकारि बाबरे
देलाय नोंनि नामखौ खिथालाय मा नाम पुरलबि मा टाइटेलालाय गर बर' रायलायनो रोङा आरो न' नोङो ओमफ्राय बेसेबां क्लास 1 मा मिडियाम फरायो नेपालि मबाइलाव नुगोन नोंखो आं मबाइल भिडिअ होयो इउटुब नायना नाया नोंलाय नाया मबाइल गिदिर गैया होमबा नोंसानाव गैया सैथै बायनो होनांगौ बाबाखो ए गेलेबाय था आधा मोनबाय ना होबा फुरा मोनगोन ओमफ्राय दायो नै अमा बेदरखौ एवलायनोसै अमा बेदरनि पार्टि होनदो अमा बेदरखौ एवना लालायनोसै बे अमा बेदरा मोनबाला आरो ना फ्राय एवगासिनो दङ आब'आ बे ना फ्रायखौ एवखांबाला मैगङाव होनोसै होनबानो मोनसिगोन एवहरना लानोसै आं बेदरा नै मोनसिगोन आंहा होना होनोसैखो बेगरखौ जायोबा गेस्ट्रिक जायोनो ओंखायनो बेगरखौ बह'बाय आरो खम खालामना होनोसै दा जाना लानानै नोंहा माबागोन हाथाया सालायगोन रानहोजोबनोसै रोसिखौ आलुआबो रुइबायदां रुइबाय कालार गैयि नुस्रादो दुन्दिया होनसै दुन्दिया आं जि जानो लुगैना दोनखायोमोन लाइ अनला लाइयानो मान दोङो थेवबो संनोनो टाइम मोना आरोना लाइ अनले अमा बेदर मोनबाय आरो एबारो माबाया मोनसिगोन मा होनोमोनलाय लाइ अनलाजों ना माबा ओइ गुस्थियाव गावजोब्बाय ना सिलभार नानो रायजोफोरनिया दोहैनिया बे आरो नै नाया एवफ्रामना लाबा बे नाखौ होनोसै ससे टुक्रानि ना टुक्रासे होना लानोसै मालाय आराम मोनगोन साथिया तूने क्या एबारसो जासिगोनलाय ओंख्रिया गोथाव दसे गोदौ होनसै र' दसे गोदौनानै आरनानै संसै साराया लरहाया फिसा जाबायहाय एसे गिदिर जाबाय दुन्दिया होनसै ओमफ्राय ओइ आखाया फफर खामगोन बैथि बोरैबा खाम नागिरो ओंखायनो खोबग्राया बै मोनसेखौ बायनो मोननांगौमोन जानोसै जाबाय दे मा नायफिननो नायफिनालाय
आयंआ थांबाय आयंखौहाय मामाया दोनलांबाय माने ओइसिम अट' गाखोनानै अट'सो मोनो ना टमटमसो मोनोसै इखो इयाव थिखोना हरसिगोन आरोना ओमफ्राय दिनैनि आंनि बार्थडेआ मिरामिस आरो मिरामिस माने मिरामिस नङा अमा बेदर दङ ना दङ लाइ अनला जाबाय आरोना ओमफ्राय गैया जेबो गस्लाबो ड्रेसफोरबो गोथार बायनानै बोसोरे माने गोथार बायनानै दख'ना गोथार गानोमोन आरोना आं बोसोरे ओमफ्राय देग्लाय बोसोरावहाय गैया बायनो हायासै बायनाय जायासै जेबो गोथारै गाननानै आरनानै बावनो मोनासै गोसोआव एसे दुखु मोनबाय आरोना थेवबो नेक्स्ट इयारावहाय मोजां खालामनो नाजासिगोन आरोना एसे बुरिबाय बोसोरसे बुरिलायबाय बिदिनो सानजालाय हर जालाय बिदिनो बुरिलांबाय आरोना स' बिदिबा लोगोफोर भिडिअ'आ बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो स' बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आसा खालामो आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदों